Justice for Dosa Teachers in the country.ซึ่งที่นี่ให้น้องนี่ก็สมัครทำให้หนึ่งแก่ผมให้สิซึ่งดอสาริโกมุลงมือจะสติงเดมิสซึ่งให้มันนี่ว่าจากว่าซึ่งชาติจะไปน้าบุญอาปัตโตรัชนีหาร์กาตามไปเหมือนแก่จึงโน่ผู้ช่วยชิคก้ามนตรีเป็นสามัญพอดินพิชิงก็โน่มุขมนตรีไฟไหนจึงไปกับชาปอกชนะตาพันซึ่งอาบุญปอกมายาโกอาบุญอีบากิโน่ซึ่งที่นี่เอเชียซึ่งบุคคลที่ที่นี่ Justice for Dosa Teachers บุคคลที่ซึ่งফার্স্ট ত্রিপুরানি যত এমএলএ টি মিনিস্টার টি মুখ্যমন্ত্রী বরণ जों যতনো লেটার হোকা চিঠি হোকা বাই পোস্ট বরণ চিনবনো তাড়াতাড়িনো সলিউশন খাইনান বাকি আপনো কারিবো जों এলিমেন্টারি তে সেকেন্ডারি ডাইরেক্ট আনবো जों হোকা আগে जों প্রিন্সিপাল সেক্রেটারি তে এডভোকেট জেনারেল বংহাই जों চিঠি হোকা जों চিনি আবো সলিউশন খাইনান বাকি হंगांके जों दाबो তে मा सामानि गायছে और 58 जे रिपिटिशन दं माने अजागो साधारणताफोर इमप्लिमेन्ट खायनाय दायसाफोर बाद खायनाय आबुंका साइन्स नि 2012 साइन्स 80 नि खरगपुरी बुं दं माने याबुलोबो बरक इंगे ताबो डाइरेक्टली केस दं माने याबुलो बरक ताखोन साख्रि खाय दं किन्तु आनि एगेन्स्ट कासिमाने एलिगेशन फ्रै केस बुख्रै हायबनो आं टांगि टार्मिनेट देन अजागानि आबो कायसन क्वेश्चन गभर्नमेन्ट संगामो संनामो संगो नरक बरनाबो इमप्लिमेन्ट खायमान होंगानके Dosa Teachers ni जोंबो तांगि इमप्लिमेन्ट खायनो हानाय खरबसासिनि एडभोकेट जेनारेल बो कायसा काहाम पजिशन दंनाय बरक बसाव बुल ओंगिनाय चारजन नि बुमुं जों बाय 58 टा रिपिटिशन क्लाब ओंगि थांगा हाय हंगानके 2010 नि सिमी जे केसुलि खामानि कायसा क्रिटिकल क्रुशियल कायसा क जागागो 50,000 बरक अ जाबाय इनभल्वमेन्ट दंगि दंगो अ जागा बरक बाहे 2010 नि सिमी 2020 जरा जाजमेन्ट नबर काहामके नायनाय बुलुंगी कैसा राय हाबी थां अब कैसे माने कहे जुक हाय चेंग्रा थंगि दंमाने हाय आसे गोबां बरक नि लाइफ न बरक थंगि दंमाने हाय जों आव जास्टिस माया को ताखनो जों जास्टिस माया को चिनि और दसा थिरे जे तनाय जे बरक नि एगेंस्ट केस दंगो बंनि हिंगे साख्रि थंगिया जे बरक नि एगेंस्ट केस करै बंनि के साख्रि थंगि दंगो गवर्नमेंट बुको हायके आबुनि इमप्लिमेन्ट खायगा जों आबुनि एकदम स्राय स्रायके गवर्नमेंट फ्रे जों सायमाना मोनगो आबुन बगै तुमुं गवर्नमेंट kaham ki inchina ya ngake जों रिसेन्टलिनो पत्र कैसा आंदोलन खानानै जों मानसि बुङो तेबो जागा दंगो ताबुं नायदि गवर्नमेंट नि जे लास्ट सुप्रीम कोर्ट जाजमेंट खायमानि 5 तारिखआव आरो स्राय के साजा दंगो नरक मुं नायखानके अ दसा दिने रेस्क्यू खायमानो पार्मानेंट सलिउशन खायमानो नायदि जों गोबां ससियेल मीडियायाव नुखा गावमा रकरान सिबिरो जों नुखा जोंनि शिक्षा मंत्री मा हानि साका जे जागाव तुमुं सुप्रीम कोर्ट नेगेटिव फनो फाइटिं राय नेगेटिव फाइटिंग बरक अलरेडी मंत्री सब बक सालायका दसा टीचर्स पार्मानेंट सलिउशन खायनो हानाय किन्तु दाबो सुप्रीम कोर्ट स्राय के दागि रेखाव जागो जे नरक बंनो पार्मानेंट सलिउशन खायमानो आबुनि यागुलोबो गवर्नमेंट दाबो 1.5 मास नि टंका चिनि बि खायसे कोन बक साय एने दाबो जे आंदोलन खायनो हानाय जागो टोटली गवर्नमेंट जोंनो इनडाइरेक्ट दागि दंगोसे नरक लामो नंगोस देहाय के जों नंगो खायनो आबो जों आजाबो चिनि जास्टिस फर दसा टीचर्स हायके दसा टीचर्स जे तंगाय फिमनि रक आरो कोन बुस खायमानो ग्रै तामै जों नासिका गभर्नमेन्ट जरा बरखा ताखन बर साव आबो हामके बर स्राय के साइमनसे गो जाजमेन्ट सन 8 नम्बर 13 नम्बर भाइके तामके साइ दंगो साइनिया आजा कबामा बरनि कतर लयार दङ कतर आधिकारिक दङ बर ताखन स्राय के साइनिया बुबो हाइके साइ दंगो जों साइनिया आरो नुइनो जोंनाव साइमना बगै ताबो लामा नंगौ बायदि तबो एटा इन्टारेस्टिं को बुंनायदि बर चिनि गभर्नमेन्ट साव बेकारनि बागै बर नांगौ बेकार बाय ताबो जों टोटली आलादा कैसा प्लेटफॉर्म हो जागो बेकार में चुनु सुनान को जा गवर्नमेंट को कुनि बेकार न हमजागो सुनु हमजागो हुनान के ओ जागो 13000 पोस्ट अलरेडी ओ जागो ताबुक चिनि 10000 नि बेबगै आं रंका 9000 न दङ इनके 13000 पोस्ट दङ आंके 4000 पोस्ट वैकेंट दङ हंका आंके जुनो 12000 पोस्ट जुदि बरक जुदि जुनो रिहेबिलिट थाय आंके ओ जागो 4000 पोस्ट सब मानाय बेकार रक मानाय इनके आबनो करे बर त ग्रुप सी ग्रुप बी बरक पोस्ट लागे बेबगै 10000 प्लस 4000 हंगे बसे बेकारक 14000 माने आ जागो इनकानके गवर्नमेंट जोंनो जुदि आ जागो तो नै आबो सुप्रीम कोर्ट जाजमेन्ट अमाय कुनु सिजा क्रिक तालके नों जब खाइ नै जोंनो नांकानके बरक कम ऑप्शन दङ जागो एठको बतनि मानो 12000 नि पोस्ट माने आरो जोंनो रै माने किन्तु गवर्नमेंट बुक हाय वान संगे जोंनो ताखनो आरो रियामि दङ आबो गवर्नमेंट नि खालि से जों कुसेन मा फाय नखर बेकार बे जोंकुनु कुरै जोंनाय बेकार साख्रि मानथों जोंबो सलिउशन मोनथों गवर्नमेंट नायकानके इजिली सलिउशन खायमानो 14000 एक्स्ट्रा बरक बेकार नुगो रिमानो जोंनो बाहायनो बरक हेबे खायमानो अजाबो जोंनाबो सानामो जोंबो
21 तारिख नि बिसिंगो 21 तारिख काहे विधानसभा अधिवेशन नाय आ 21 तारिख जों पार्मानेंट सल्यूशन आ जागा दाउ साइ खालाम थांगा जे जों बाय माबा होयो जों पार्मानेंट सल्यूशन इंगिया हांगांके जों बायद नाय 23 तारिख जों महाभारत अभियान खायनाय बाय दान बे हांगे चिनि बहको दाउ माइकिरि जों अनेक नामुना सिंका गभर्नमेंट जरा बरका आबुनि आबु चिनि जदि कोनो ऑप्शन करिका जों अंखनानै बायद मांनाय गाबनो तेबरो जों आं बयनाबो जोंबो चिनि दिपासा जे नाय दं आरो नागि चिनि हासे त्रिब्राव चिनि पपुलेशन से विभाग 10 लाख 10 लाख आ जागो तुमुम दाबु चिनि दिपासा रो 3000 बरो जि जॉबलेस नि थांगा दे चिनि बैकबोन चिनि जनरेशन तनि गैप नि थानाय कायसा दफा आ जागो तुमुम बिनि बैकबोन का हमना बागै जंके जों बिनि एडुकेशन नांगो रांरि नांगो चिनि दाबु एडुकेशन टोटली एक्सप्लेनिंग थानाय रांरि बुसुम करि चिनि बैकबोन बाय थानाय चिनि दिपा जे लीडर्स दंगारक चिनि दिपासा जे जों हामजाय चिनि द फानबाय कक्स नायनो जों जस्टिस फर 10,320 टीचर्स नि बखाखै चिनि लगियो फायनाय चिनि अकनो टिचार बगै आंको तामै जंके नरक दाफान सुकक सारि आंगे जों अमा हायके उमरो गलाय थानाय जों नाबनो जेसेपन नखाना नि मानसि जों ससाना नि मानसि जों ससाय मांगला चिनि दफा फ्रा बेसबैनि थानाय आउन बगै चिनि मिनिस्टार जे दंनाय अतर जे काहाम भइसन दंनाय बुंनो जों आखै थानाय मुजि चिनि लगियो फायनाय के आसुनो गभर्नमेंट आखै थायो नरक चिनि बगै गामो सामु खायगा चिनि जनमथिन बगै खायमान जों मुखा जों आखै थायो इमिडिएट चिनि बगै इम्प्लिमेंट खायरि चिनि अ जनजाति रनो नरक मानसिनान बगै जों काहे लामा रेडी तामबै हायके बसकांगो चिनि कुनु वे करै चिनि कुनु माहाय कतर मार्केट करै जे जागा थंगै जों कासे बिजनेस खायनानि चिनि माहाय कुनु रांरि करै जे जागा थंगै जों गोबां के कासा इनकाम सोर्स खायनि चिनासे खेत गोबां बुकरै जों जे जागाव खेत खायनि जों माइजानानि चिनासे गोबां जागा बुकरै जे जागाव थंगै जों मैखिदों थायदों गाय जानानै चिनि गायसानो वे जों जब्स नि चिनि वे आ जागाव चिनि 10,000 जुदि 10,000 नि बिसिङाव 3,000 जुदि चिनि जब कमाय थानाय चिनि बे बुं बाहायनाय आरो जतन मानसुं नायदि अर कुनु राजनीति को गया अ जागा कासे दफानि कक्से दफानि गबिनर जतन बासावनि जोंनो दबिन नांगौ जों आफिल खायो जस्टिस फर 10,320 टीचार बेलेग न